मावजि मानो मा जादों दिनै ओहो जेबो जायाखै जोंहा आफाया लोमजादों ओंखायनो आफाया हारसिं बेखौ गारना आं बोरै थांनो बिदिब्ला आंबो थांगासिनो मानो हो मावजि आंबो नों थाबा गोसोखौ बोरैबा मोनो मानोबा हारसिं मोनो आं नों मानो बुजिया मावजि उन्दैयावनो फरायसालियाव थाङाब्ला देरनानै बानाय जायो बिदियाव बोरै रोंनो गोदो आबै आबौमोननि बिमा बिफाया बुङोमोन आबौ आबैमोननि बिमा बिफाया फरायसालियाव थांनो होआलासिनो दाहोना बेनि थाखायनो आबै आबौमोनहा दुखु मोनोमोन आरो बिदिखायनो बर'फोरा गुबुन हारिजों थगायजायोमोन जोंनि बे उन्दै बैसोआव मोजाङै फरायाबानोथ' उनाव फस्थायनांगोनलै मावजि दा बि साला दाउनि फिसाया आंखौसो बियो बिमानो थाङिखाय आंबो थाङा होनना खोन्थाहैसिगोन नामा ओइ मावजि रथ' ओइ मावजि बिंगि नोंखौ आं सोंनो बावदोंमोन मा मुंमोनलाय नोंनिया आंनि मुङा पुर्निमा नोंनि मुङालाय मा आंनि मुङा सोलोंसा नोंखौ नुमा माब्लाबा लोगो मोनबा माथो दे बिदिब्ला सोरांसा आं फैबाय सोरांसा नों आंखौ बेयाव मानो लिंहरनायमोन आं नोंजों फंसे खोथा रायलायनो दं थ' बैयावनो दोनसै थ' नोंसा न'आव सोर सोर दं जोंहा आदा आरो आंल' दङ बिदिब्ला नोंसा आइ आफा गैया नामा ओहो गैया जोंहा आइ आफाया आंखौ उन्दैयावनो नागारलांबाय दा आं आदानि उनावसो थांना दं आं नोंखौ बिदि सोंनानै दुखुनाय जाबाय आंखौ गाज्रि दामोनसै जेबो नङा आं जेबो सानाखै आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंगौमोन बुंबा खोथा बुंनो सानब्लाबो बुंनो हाया गोसोआ थिनो खुगाया गेवा मानो गोसोनि खोथा गोसोआवनो लाखिसिगोन नामा दे होमबा बुंनोसै नोंहा मोजां मोननाय गैया गैया मानो नों जेबो सानाबा आं फंसे बाथ्रा बुंगौमोन बुंबा खोथा मानो सिरि सिरि थाबाय थाखो आं नोंखौ हास्थायदों बाथ्राखौ बुंनो एसे दानस'नांगौ नों बेखौ गैयाबा दानि सिख्लाफोरा मोजां मोनना थाखाना गुबुन सेंग्राया मोजां मोनोब्ला सेन्देल नाम्बार खोन्थियोना खायबाया मोजां मोननो थाखानाबाबो लायोना ओंखायनो गियो आं बास जाबाय आरो दा बुंसै ओमफ्राय नोंसोरनि आइ आफाया आंखौ नाङा होनबालाय आरो बेबायदि बुंनो नांगौ बे खोथाखौ आरोबाव दा बुंसै नों बिदिखौ आंसो बुंनांगौ नोंसा आदाया आंनो हरा होनबालाय हरा होनोब्लानो नोंनि सेंग्रानि गोहोखौ देखायनानै आंखौ लानाय फैदो जानाय पुर्निमा खामानि दंमोन बिदिब्ला बैयावनो दोनसै
समायना जोलैफोरा सिखिरिनो बिदै सोबहोनानै गोजोन होयो। बिदिनो नों आंखौ गोजोनै लाखिबाय थानांगोन जिउ। बे बाथ्राखौ नों मानो बुंदों? मा सानबाबो बुंनांगौ जादों। दानि मोजां मोननाया जेरै बिबार बारसेयाव मानै माथाम सिखिरि बायो, बिदिनो सानै साथाम सेंग्रा लानो नागिरो। बास आरोबाव दा बुंसै। सोनाथाव थांनोसै। आंखौ आदाया नेगासिनो दं खोमा। माबालै लोगो, आंना मोजां मोननायानो सोरबा सेंग्राजों पार्कआव बेरायगासिनो दंमोन। बिदिसो लोगो? औ लोगो, दाना मा जाबावनांगौ आङो? बिदिबा नोङो गोदान लादोब्रा। औ बिदिनो खालामनांसिगोन आं। बेफोरखौ बाद होदो लोगो, थांसै। ओइ पुर्निमा, नों मानो आंनि जौ बथलाव जाखांफैबाय थायो? ओइ पुर्निमा, नोंनि रादाय होनाया बेनो? पुर्निमा, नों आंखौ मा गोसोजों मोजां मोनदोंमोन? बेनो नों आंनो अननाय होनाया? बिदिब्ला नों आंजों गोसो गेलेनायनि मोन्थाय गैयामोन? नों मिथिगौ पुर्निमा, आं नोंनि थाखाय मा जादों? ओइ जौ, नों नङामोनबा आं बे जोनोमाव थांना थानो हानाय नङामोन। नांला आंनो बे जोनोमाव मोजां मोननाय गोसो थोनाय। सेंग्राफोरा सिख्लाफोरखौ मोजां मोनो। आंहा बे जौखौ मोजां मोनो। ओइ पुर्निमा,